खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 3 डिसेम्बर मंगलबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मोसाहारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथांनि अहंखारनि जाहोनावनो नखरा जेंनायाव गोग्लैनांगोन, गोबां दुखु जारलायाव गोग्लैनांगोन। बृष राशि। नखरनि धोन दौलता जोबस्रांलांगोन, गोजोन गैयै सान जागोन। मिथुन राशि। गोसो थोनायनि बान्दोआव गोग्लैगोन, गोसोआ उरां फारां जागोन। कर्क राशि। गोबावनिफ्रायनो लुबैना थानाय मुवाखौ मोनफुंगोन, गोजोन खुसियैनो साना बारलांगोन। सिंह राशि। नोंथाङा गोरोन्थि हाबा मावफ्लांगोन, साजा मोननो गोसोआव गिखांनाय फैगोन। कन्या राशि। गोजान लामा हान्थिनायाव खैफोद सोमजिगोन, सांग्रां जाना थानाया गाहाम जागोन। तुला राशि। नोंथांनि मोजांखौ सुथुरा हिन जागोन, सुथुरा नोंथांखौ नाख्रेबनो नाजागोन। वृश्चिक राशि। नोंथांनि आरजिनानै लानाय रांखावरिया जामलांगोन, गुबुननाव हेफाजाब बिनांगोन। धनु राशि। नोंथांनि लोगोथिनि गेजेराव अनलायनाय बांगोन, सोमोन्दोआ गोरा जागोन। मकर राशि। गोसोनि साननाय हनायफोरा फेलें थांगोन, गोसोआ जोबोरैनो दुखु मोनखांगोन। कुम्भ राशि। समाजनि बायदि मोजां हाबा मावनो खाबु मोनगोन, नोंथांनि मान सन्मान बांगोन। मीन राशि। नोंथांनि मावनाय खामानिफोरा जाफुंगोन, गोसोआ रंजाखांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।